खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै रायजोआव सासे जार्नालिस्टखौ ग्रेप्तार खालामनायनि थाखाय दुंहाव थासारि दिलबार हुसैन मजुमदार मुंनि जार्नालिस्टखौ ग्रेप्तार खालामबाय पानबाजार पुलिसआ जाथायनि सायाव मोनथिनाय बादिब्ला एपिक्स बेंकनि बेले-बेजेखौ लानानै आसाम जातीय परिषदआ प्रटेस्ट खालामदोंमोन बेनि सायावनो खौरां लानो थांदोंमोन दिलबार हुसैन मजुमदारआ एपिक्स बेंकनि बेले-बेजेनि सायावनो मेनेजिं डाइरेक्टरखौ सोंलु खालामदोंमोन खौरांगिरिया बेनि थाखायनो खौरांगिरि दिलबार हुसैन मजुमदारखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामदों होनना रायजोआव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनदों मोनथिनाय बादिब्ला खौरांगिरि दिलबार हुसैन मजुमदारआ गुवाहाटी प्रेस क्लाबनि जइन्ट सेक्रेटारि होनना मोनथिनो मोनदों थांनाय साननैसो आगोलाव गलाघाटआव मोनसे आत्महहाय ग्रुपनि 10 लाख रां लाना खारनाय सिखावखौ पुलिसआ खाबाय बेंकनिफ्राय 10 लाख रां दिहुननानै न' फारसे लांबाय थानाय समावनो महिलाफोरनिफ्राय सेख'नानै लांदोंमोन सिखावआ जाउनाव गलाघाट पुलिस थानायाव लोगो एजाहार होनाय जादोंमोन गलाघाट पुलिसनि गोख्रों नाजानायाव साननैसो उनावनो 10 लाख रांनि बेगखौ लाना खारनाय दुथां सिखावखौ हमनो हाबाय बे दुथां सिखावखौ कृष्ण शील होनना मोनथिनो मोनदों बन्स'नि थामथि बोसोरारि जथुमाजों लोगोसे फार्स्ट ट्राइबेल पिपल कनक्लेव बे हाबाफारिया बेंटलनि जांख्रिखां फोथाराव जागासिनो दं आरो दिनैबो जागोन बे जथुमायाव गोबां माननि आलासिफोरा बाहागो लाफैदों होनना फोरमायदों बन्स'नि गाहाय आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया बन्स'नि बे थामथि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे फार्स्ट ट्राइबेल पिपल कनक्लेव बे जथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो क'क्राझार जिल्लानि डिपुटि कमिशनार बिथाङाबो बाहागो लाहैदों लोगोसे गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि एडभकेट दानि अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि राजु देउरि बिथाङाबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों मेघालयनि खासि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों होनना मोनथिनो मोनदों डिमासा फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसे गोबां हांख्रायजानाय माननि आलासिफोरा बाहागो लाफैदों होनना फोरमायदों बनजित मन्जिल बसुमतारि बिथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों आसामाव थानाय गोबां ट्राइबेल सुबुंफोरनि जेंनाफोरखौ लानानै आरो बर' माहारिनि जेंनाफोरनि सायाव गोथौयै सावरायनाय जादों होनना फोरमायदों बन्स'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारि बिथाङा खाम्फा बरगयारिजों थांफानाय साफ्रोमबो बिपिएफ दोलोआव फैफिनजोबसिगोन नामा 14 नं चिरां दुवार ब्लकनि दिनेश बसुमतारिया खाम्फा बरगयारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोआव जगदान जादोंमोनब्लाबो बिपिएफ दोलोआव फैफिनबाय बिथांजों लोगोसे सा 19 इउपिपिएलआव खाम्फा बरगयारिजों थांफानाय सापर्टारफोरा इउपिपिएल दोलोआव खामानि मावनो खाबु मोनाखै बेखायनो फिन बिपिएफ दोलोआव फैफिनबाय होनना मोनथिनो मोनदों बिथांमोननि अनगायैबो सा 40 सापर्टारफोरा बिपिएफ दोलोआव फैबावसिगोन होनना मोनथिनो मोनदों जेब्ला बिपिएफ दोलोआ सरकाराव फैफिनगोन अब्ला लाइमोनफोरनि बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय खामानि मावगोन होनना बुङो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोआ सरकाराव फैब्लानो 18 बैसोनिफ्राय 40 बैसोसिमनि लाइमोनफोरनि बेकार जेंनाखौ फोजोबगोन हाग्रामा महिलारिया साफ्रोमबो साख्रि मोनजोबब्लाबो बिथांमोननि रांखान्थिनि जेंनाखौ आरो बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय 100 क्रर रां बाहायगोन हाग्रामा महिलारिया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनिफ्राय जायफोरा बिटिसिआव दं बिथांमोना साफ्रोमबो बिटिसिनि थागिबि 2005 मायथाइयाव गिबि बारनि थाखाय बिसायख'थि जादों बे बिसायख'थिनि समायाव जायफोरनि मुङा भटार लिस्टआव दङ बिथांमोनानो बिटिसिनि थागिबि फेरेंगाहा 2005 मायथाइनि भटार लिस्टआव मुं गैया बेखायनो बिथाङा फरेनार बुंदों हाग्रामा महिलारि बिस गोनां मासे जिबौ बे मासे जिबौआनो बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो बे बिस गोनां जिबौखौ बिथां प्रमद बर'आनो गोदोनायाव आर'नाइ गानहोनानै गाइखेर दौबाय थायो थारैनो बे मासे बिस गोनां जिबौआ बिथांखौ सौबाय थाब्ला बिथाङा थैगोन नाथाय बे जिबौखौनो बिथाङा आर'नाइजों बरायनानै गाइखेर दौबाय थायो बेखौनो फिसिबाय थादों प्रमद बर'आ नाथाय बे बिस गोनां जिबौजों सौजानायनिफ्राय बासायनो थाखायसो आं बुंदों बिक्रम दैमारि दिनै सेंग्राफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै बिपिएफआव जयनिं जाफैदों उद्देश्यआ बेनो प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव बिथांमोनहा थानो गोसो गैया आरो थानो हाया
बिथांमोना सरकारखौ नागारनानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलाव जगदान जाफैदों। बिसोरनो जेबो थाखा फैसा बिथांमोननो नाङा, जेबो गोहो बोलो बिथांमोननो मन्त्रि एमएलए जेबो नाङा। बिथांमोनहा उद्देश्य जे बिटिसिखौ बासायनाय आरो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना गोसो। बिनिखायनो बिथांमोना सहिस्सा दिनै हाग्रामा महिलारिजों गोजोन खुसि जोनोम जयेन जाफैदों। बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों। ओरैनो गासै 19 जों आरो मानगोनां खाम्फा बुरगे सारजों थांनायबो दङ आरो उनाव फैबावगोन, बहुत फैगोन। दा स्टार्टिं जाबाय बेखौ बिथांमोना बुंदों आरो बहुत हाजार इउथफ्रा जयेन जागोन। बिथांमोनखौ जों बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिक्रम दैमारिया सासे थिकादार, बिपिएफनि सासे सोद्रोमाबो नङा। दा बेखायनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंदों बिथा गैयै बिक्रम दैमारिनि बाथ्रा बुंनाया जेबो बेसेन गैया। बे गावनि लाबालाबनि थाखाय माने समाजारि बिजोङाव गोब्रामबाय थायो। बे बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय थाया, नुनो मोनो। मा बुंगोन बेनि सायाव? आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ नुदों। आं बिथांखौ राया सोंखारिया गाज्रि राव दं, आं बुंनो गोसो गैया। नाथाय आङो बुङो जे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो। दिबाय जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो। सौबाय थाबा बिथाङा थैया होमबा? बिस गोनां जिबौखौनो बिथाङा फियो, गाइखेर होयो, आर'नाइ गानहोयो आरो बे बिस गोनां जिबौनिफ्राय सौजानायखौ बासायनो थाखायसो आं प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो दङ, नङा होमबा? बुजिखाबाय दा? बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथांखौ आंखौ रायबाय थानानै जाथिया जेबो माबा जाया होनना बुंदों, बासायजाया, नङा होमबा? सेकुट नङा होनना बुंदों। बिथाङा थिगखौनो बुंदों। बिथांखौ जेसेबां बुंब्लाबो जेबोआनो जाया। मानो? बिथांखौ बैथिंनि दैदेनगिरिफोरासो सालायो। बिथाङा गावनि खुगाजों बुंनो नाजादों। आंखौ बुंब्लाबो बोरै जानो? बिथांमोनखौ बुं, बिसोरखौ सोंखारि, बैसोरखौ बुं होननाय जादोंब्ला प्रमद बर' सारनि बुंनाया, नङा होमबा? आंखौ बुंब्लाबो जाथिया जेबो लाब जाया। माने बिथाङा बुंब्लाबो बैसोरखौ बुङाब्ला, जायफ्रा बिथांखौ दैदेनबाय थादों बिथांमोनखौ बुङाब्ला, बिथिंनिफ्राय मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया होननाय बायदि जादों प्रमद बर' सार बुंनाया। बिनिखायनो जिहेथु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों? जेन जोंनि बे बिटिसिआ सक्तिशालि जाथों आरो मोजाङै गभर्नमेन्ट सालायनाय बिटिसिआ बासायथों। बिथांनि सौजाबाय थानायखौ नुनानै सौनो हायै, जिबौ फिथिगमा सौनो हायै, आर'नाइ होनानै बरायै, गाइखेर होयै मानसि जों बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो नागिरदों। बेनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ अननायजोंसो जों बुंबाय थादों जे नोंथाङा सिन्था खालामनानै गभर्नमेन्टखौ सालाय। बेखौनो आं बुंदों। आरो गुबुन दसे नांगौ रायनांगौ